जों नांगौबा जोंनि जिउआ जोबथों थेवबो जों हाखौ हगारा। मानसिफ्रा नुदों मिरुनि आबसुगिरिया जे बुंदोंमोन जे ग्राउन्ड रिपर्ट लालांदों होननानै, खिन्थु बिथाङा एकदम मिथ्या बुंदों जे बिथाङा ग्राउन्ड रिपर्ट लालाङाखै। जों माब्लाबाबो बे हाखौ हगारनो हाया, बे आरो बे रायजो राजानि बाथ्रा। मानगोनां मिरु आबसुनि आफादगिरिनि जे मिरुआ मैया जे प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों बेखौ नुदों, खिन्थु जोंनि मानसिफ्रा नुदों मिरुनि आबसुगिरिया जे बुंदोंमोन जे ग्राउन्ड रिपर्ट लालांदों होननानै, खिन्थु बिथाङा एकदम मिथ्या बुंदों जे बिथाङा ग्राउन्ड रिपर्ट लालाङाखै। जोंनि सप्ताहिक बाजार जे जायो बे खाथियाव मोनसे तिनिआलि दं, बिनिफ्रायनो गिदिंफिनदों, जोंजोंथ' सावरायफैयाखै। बेखौनो आं खावलायनो सानो, जोंजोंथ' खमसे खम सावरायफै, जोंनि दुखु दाहा खमसे खम मोनथिनानै लाफै, बेखौनो आं खावलायो बिथां मिरु आबसुनि आफादगिरिनिसिम। जों नांगौबा जोंनि जिउआ जोबथों थेवबो जों हाखौ हगारा। जों बिटिआरसि प्रमद बर'खौ आङो रिकुवेस्ट खालामो आङो, जाहाथे जोंनि जायगायाव बे टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ बसाया। बेथ' बहुद जेंना नुजाथिगोन बेयाव। मोनसे जायगायाव टार्मिनेल प्रजेक्ट जायोबा सुबुं माहारिजों लोगोसे जिब जुनारफोरनिबो बहुद खहा दं। आरो बेफोरखौ जोंनि जेरै दल संगठन जोंनि बर'नि बहुद दं, बेफोर मानो जोंनि खहा खालामनो नाजागासिनो दं डेभेलपनि नामैलाय। बिसोरबो बिथांमोना टार्मिनेल प्रजेक्ट मोनसे जायगायाव जायोबा नायथों, गुगोलाव सार्च खालामनानै नायथों। गुगोलावनो आंनो डाउनलड खालामनानै लादों गुगोलाव। एक बिघायाथ' जों मोनखानांगौखा बेखौ। दानि गभर्नमेन्टआनो था बा नाथा बा फरेस्ट गभर्नमेन्ट सोर फैयो, खिन्थु जों बेखौ मोननो गोनांखा एक बिघाखौ। बे एक बिघाजों जों एक बिघाजोंथ' जोङो मारै गोजोननो। एक बिघायाथ' जोंना बे माबा नङाना, मेटार नङाना। जोंना मेटाराथ' बेखौथ' जों मोननांगौखा। जोंना मेटाराथ' बे टार्मिनेल प्रजेक्ट बानायनो लानायावसो ना मेटारा। मैया मिडियानि प्रेस मिटनि मैया जोंनि डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्टआ जे बिबुंथि लाखिदों प्रेस मिटनि गेजेरजों, ट्राइबेल संगठननि प्रेसिडेन्टआ बेथ' बिनि बुंनायाथ' बे बुंदों मा, बे टार्मिनेल पावार प्रजेक्ट बानायनो लानाय बे हायाव साब्रै साबानिल' हा दंनो। बेयावथ' गथाय जों लागो गामिनि हा दं। बेयो सोरनिफ्राय इनफरमेसन मोनखो, बे आसरित खोथा। बेथ' एकदम मिथा नङा। बेखौ थारमाने जोङो दाखालि बे गावबुरा संस्थानि मिटिङाव बेखौ माने एसे प्रेसाराइज जानायखाय बेखौ एसे बुंनो गोनां जादों जों। बेयाव जोंनि लकेलनि नेताफ्रा इउपिपिएलनि नेताफ्रा गावसोरनि मानसिफोरखौसो माबा खालामनानै गावबुरा संस्थानि मानसि होननानै एकदम जोंखौ प्रेसाराइज खालामनानै बेखौ माने जर जबस्ति खालामनानैसो जोंखौ बाध्य खालामदों।